खेराया बैसागुबा गोदान बुस्थु गानथारनांगौ बेबो नङा गैयाबालाय बहा मोननो बैसागु बोथोर सौफैहांबाय ओमफ्रायो खुलुमबाय बयखौबो आंनि भिडिअआव आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बयखौबो खुलुमबाय ओमफ्राय नै बैसागु बोथोर सौफैबाय दिनै जोंहा एसे बैसागुनि पिकनिक दङ बेनिखायनो आंनाव माने खेराया आं माखौ गाना जाबाय आरोना गोदान बुस्थुबो मोनसेबो गैखाया बायनो हाखायासै फैसानि एसे प्रब्लेम जानानै बेनिखायनो आङो सानबाय ओइ गैया आंनो हारसिङै खेरा बानायनानै गानलाबायसै होननानै जि सिट नागिरदों लोगोफोर आङो दा सिट नै रेड कालार मोनबाय नैबे गोजा कालारनिखौनो बानायनानै गानसै आरो फिसानो बायनोबो हाबाय थाला आरो नै दा बे सिजनाव बुस्थुफोरा दाम गोसा जायोना बेनिखायनो नांगौबा आंनो बानायनानै गानसै बिजिखौ लानोसै नै लाबाय नै रेडि लाखाबाय आङो ओंखाम संनायाव लासैनो बेखौबो मावबाय थानोसै नै अमा बेदर ओमफ्राय आलु एवजालांसै आरो आङो बेखौनो एवनानै गालांनोसै दाहायबो बिमानो बेनो सोलिनायनि आराम अर जरायनानै संसै माबार सामब्रामखौ खावसेल' होगोनहां बायनो हाला बुस्थुफोरखौनो मोनसेबो थाखा फैसाफोरबो गैया नालाय आंहा दा पिकनिकआव जाहैगोन ना बिमाया मोनजानाय नङा बेखायनो एसे एवना होलांसां आंबो जालांसै एसे उखुन्दैया उखुन्दैया आंहाहाय बिनिफ्राय एसेबां उखुन्दै खुखो थाव बथला जोंना दासो मावनो मोनसे खामानिया आंहा माने फैसायानो जि जारला जानानै दं लोगोफोरजोंहा जि हाजिरा बायदिसिना खामानि होबायना बुस्थु बैसागुबाबो जेबो गोदान बुस्थु मोनासै आङो लोगोफोर गैयाबा माथो खालामनो ना बैसागुबा गोदान बुस्थु गानथारनांगौ बेबो नङाना बेखायनो आंबो मारामखौनो गानगोन दिनै गैयाबालाय बहा मोननो गैखायैखौ नुनानै बोरै बिनो ना मोनसे नायगिरसां र'
जा मोजां जाबाय दै एसे होबावसै ready बानलु बाथोन सिफ्लेनानै नै बेदरखौ आङो बांद्राय लायासै दरनैल' लाबाय जानोसै लोगोफोर खेरायाबो बानायखांबाय आङो लोगोफोर दायो गानबा दिन्थिसैलाय फैसा गैयाना ओंखायनो आङो माने फैसायाथ' बायबा बांद्राय बुरजा लाया थेवबाबो जोंहा फुजा फुजि दंना आरो हाजिरा मावनायाव बिराद फैसा थांबाय थिं बायनाय मा बायनाय न' बिरखारबाय मा बिरखारबाय माने फैसायानो जारला जानानै दं आरो बेखायनो एफा हाजिरा हुजिरा होनाय बुस्थु बानायनाय बहाथो एथ' फैसा थानो जोंनावलाय आं आंनि सेलारि मोननाय माने बेथन मोननाय फैसाखौ माने बेफोराव बाहायबाय आरो गैला दा आंनाव फैसाया एसेल'सै बेखौ थांलाय फैलाय भारा मास मोनसे सोलिनांगोन ना बेखायनो दोनबाय ओंखायनो आङो बुस्थुखौ बायासै आरो लोगोफोर 이걸로 짜잘부당 아살 타봐 मैद्रुआ मिलायथारा गोखै आसार थाबाथाय मोजां 엘레니 배비롱 안 그거 잖아 개밀려야지 맞아 दायो दुगैसै रेडि जानोसै लोगोफोर
ओमफ्राय लोगोफोर आङो अफिसाव सफैबाय ओमफ्राय नै आंना केरायाबो समायबायना आंजों ना समायाखै आंनो बयबो कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो फोरमायनानै खिन्थाहरबानो जाबाय आंखौ समायगोना समायाखै केराजों आरो बिब' सनाखौ माबायदि नुदों बानायनाय केरा गाननानै बयबो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायनानै आंनो खोन्थाहरदो समायदोंना ना समायाखै समायदोंना समायाखै आंथ' मिन्थिया नोंथांमोनासो मिन्थिगोन माबायदि नुदों बेसेबां समायदों खिन्थाहरबानो जाबाय होमबालाय बयबो ओमफ्राय दायो गोखा गोखै माबा माबि गोथाव जाथारनोसै आङो एबार